खुलुमबाय बे JPM मिनिस्ट्रिनिफ्राय बिखौ नायग्रा अनसायग्राफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो गोजोननायखौ बयनोबो बावहरग्रोबाय। बे आंनि अरुणाचल रायजोआव इसोरनि रायजोखौ फोसावनायनि थामथि आगान। अरुणाचल रायजोआ सा सानजा भारतनि मोनसे समायना रायजो, जायनि थाखाय बे समायना रायजोआव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेरायनो फैयो। इसोरनि सोरजिनाय हाजो सोमखोर, बिफां लाइफां समायना आरो बे जायगायाव दै बाज्रुमनाय, सुबुंनि गोसोखौ गोजोन होनो हानाय समायना हायनो गोनां मिथिंगाजों बुंफबनाय। जानुवारि दानाव गोबां सुबुंफ्रा बे अरुणाचल रायजोआव बेरायनो फैयो। अरुणाचलनि राजधानी एबा केपिटेला इटानगर। बे इटानगरा सोरगिदिं समायना न' टाउन, सुबुंनि अनजिमाफोरखौ जोङो मिथिनो मोनो। अब्ला जों बे सुबुंनि अनजिमाखौ मिथिनो मोनो 17,11,947 लाख आरो रेङा 25। बे अरुणाचलनि माखासे टाउन आरो सहरनि सोमोन्दै जों मिथिनो लासै मोनगोन। अब्ला बे भारतनि 14थि नम्बराव मोनसे समायना रायजो, जेरै 1 नम्बर टावां। बे अरुणाचलनि मोनसे समायना जायगा, बे मोनसे फैलाव लैथो बारि। गोबां मानसिफ्रा बे जायगाखौ नायनो फैयो। इटानगरनिफ्राय 440 किल'मिटार बे जायगा गोजाना, हाजो गेजेरजों थांनाय फैनायनि समायना लामा। इटानगर बे अरुणाचल प्रदेशनि राजधानी, जाय बे जायगाया देरसिन टाउन। बेनि सोरगिदिं बिफां लाइफां, हाजो दैसाजों समायना, गोसो बोगथाबमा इसोरनि सोरजिनाय। बेनि बारहावा जोबोर गोजोननाय, नाथाय जोबोर मोजां थानो। माब्लाबा नोंथाङा अरुणाचलाव फैयोब्ला इटानगराव फैनो दाबाव। बेयो अरुणाचल रायजोनि गोजामसिन टाउन। बे जायगाया हाजोनि गाहायाव आबाद फोथार। बे जायगायाव मानसिफ्रा मिनि खुसियै थायो आरो मावै दाङै रायजो जायो। बमदिला बे जायगा हिमालय हाजोनि नांजाबनाय समायना जायगा। बे जायगायाव हिन्दुफ्रा 48%, बुद्धिस्टफ्रा 36% आरो ख्रिस्टानफ्रा 10%। मोजां मोजां जिब जुनार बे जायगायाव मोनो आरो फिथाइ सामथाइ बे जायगायाव मोनो। रहिं बे जायगाया हाजो, हायेन, दै बाज्रुम, बरफ, सोरगिदिं समायना मिथिंगाजों बुंफबनाय, नायनो जोबोद मोजां आरो मानसिनि गोसोखौ गोजोन होयो। बालेंफुं बे जोबोद समायना जायगा। हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैमायाव गोबां सुबुंफ्रा नाव जावनो दुगैनो फैयो, ना बोनहैयो। पाकुई बे जायगायाव जिब जुनार मोनो, मोसा मोनो, मैदेर, मुफुर। बे मोनसे समायना पार्क, समायना हाग्रा झरना, दैमु आरो निजोराजों बुंफबनाय। नुरानां वाटारफल बे जायगाया जोबोद नायनो गोनां। गोजौ हाजोनिफ्राय गुफुर बरफबारि दै बाज्रुमनाया बयनिबो गोसोखौ बोनो हायो। सेलापास बे जायगाखौ गोबां बेरायनो फैनायफ्रा मोजांसिन मोनो। हिमालयनि हाजोनिफ्राय गोग्लैनाय गुफुर गुफुर बरफआ गोजाननिफ्राय बेरायनो फैनायफ्रा खुसिजों बरफखौ नायनो आरो गेलेनो फैयो। बे जायगाया समायना दैमा इयांखनि थाखायनो ना हमनो, नाव जावनो मानसिफ्रा फैसोगारो। लामाया जोबोर समायना। इयांखनि हेडक्वार्टारा आपार सियां डिस्ट्रिक्ट। सियां डिस्ट्रिक्टनि गेजेरजों फैनायखाय सियां दैमा बुङो। बे जायगानि मानसिफ्रा जेराव थायो अनलायनायजों मोजां समायना रुजु-रुमु खर'फोर खुङो। बे अरुणाचलाव नोंथाङा माब्लाबा बेरायनो फैबायना? इसोरनि अननायजों आंबो बे जायगायाव फैनो थाखाय खाबु मोनदों। ईश्वर उन लोगों को छापता, उसके जीवन में उसके बीच में था और एक भी पाप नहीं था। जब हम पाप करेंगे, प्रेम से दूर रहेंगे, क्षमा से, मंडली से, गिरजा से, प्रार्थना से दूर रहेंगे, तो आदम भी पाप करने के बाद ईश्वर से दूर रहा था। ईश्वर से दूर रहा था। ऐसा ही हमने पाप करने से, क्षमा से दूर रहा था, मंडली से, गिरजा से,
जितना डर तुम्हें होला वो लोग गिरजा में नहीं आएंगे। जो लोग प्रार्थना करने के लिए यहाँ पर नहीं आएंगे, जो लोग ईश्वर से चाहता, आप लोग जितना यहाँ पर उपस्थित है, आप लोग ईश्वर के साथ था, इसलिए आप लोग गिरजा में आते हैं। जो लोग गिरजा एक्शन में करते हैं, जो लोग दिन रात रोज टाइम प्रार्थना करते हैं ईश्वर के साथ, एक ना एक दिन आपका जो पूरीपन हो जाएगा। कृपा